इउपिपिएल राजनीति दोलोनि आफादगिरि आरो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि जिथु दैदेननाय सरकार आरो दैदेननाय राजनीति दल बे राजनीति दला दिनैनि दिनावहाय बिटिसि ओनसोलनि 35 लक्ष मानसिफ्रा दिनै बजबनानै लाबाय बरायनानै लाबाय दिनै लोब लोब गुबुन गुबुन राजनीति दलनिफ्राय बिपिआनो जा जिएसपिआनो जा बिजेपिआनो जा दिनै गोबां राजनीति दलनि मानसिफ्रा दिनै इउपिपिएल दलाव हाबगासिनो दं बियो एकदम रोखा फोरमान जाबाय आरो दिनै मोनसे फोरमान जाबावदों मानास सेरफां समस्तियाव दिनै 2000निबो बांसिन बिपिएफ आरो जिएसपि राजनीति दोलोनि आरो गुबुन गुबुन राजनीति दोलोनि दिनैहाय जोंनि दोलाव जगदान जादों बे जोबोद मोजां जादों आरो जोंनो रायजो राजाफ्रा खोथा होबावदों जों माखायाव दिनैनि दिनावहाय न'खरसे न'खरनै बिपिएफ दंबावो बेबो थाब दाबावैनो एखेबारे 100% जइन जासिगोन बे खोथाया स्पष्ट जादों आरोबाव बिपिएफनि जायफोर दिनैनि दिनावहाय ब्लक लेभेलनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि दैदेनगिरिफोर दं बिसोर दिनैनि दिनावहाय जोंजों अलरेडि कानेक्सन जाखाजोब्बाय बिसोरो सम फैयोब्लानो जोंनि दोलोआव जगदान जाजोबगोन बे स्पष्ट जादों दिनैहाय जाने डिस्ट्रिक्ट लेभेलनि जिथु लिडार्सफोर दङ माखासे दिनैबो माखासे जइन जाबाय जोंजों बिपिएफनि माखासे लिडारफ्रा दिनै जइन जाबाय आरो बेजों लोगोसे बिथांमोनजों सोमोन्दो थानाय बा जोंजों सिं सोमोन्दो थानाय गोबां लिडारफ्रा थाबैनो जोंजों जइन जाबावगोन बे स्पष्ट जाबाय बिटिआरनि गाहाय खुंगिरिफोरखौ जौगाथायनि माखासे खामानिफोरखौ नुनो मोनदों बेयाव बेसेबांसो रांनि खामानि एक्जेक्टलि बेयाव रांनि बिबांखौ होनाय जायाखै जेनेब्ला नोङो जोंनि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु स्टेज गायसननाय बे गायसननायाव जेसेबां रांनि प्रयजन दं बे गासैबो रांखौ दिनैनि दिनावहाय बिटिसि सरकारा होनो थाखाय रेडि आरो बेजों लोगोसे माखासे ब्रिज माखासे लामा दिनै बिथाङा फोरमायलांबाय इन्जिनियारिं एस्टिमेट बानायनायाव जि एमाउन्ट फैयो बे एमाउन्टखौनो बिथाङा होनो थाखाय राजि आरो बेजों लोगोसे एग्रिकालचार नलेज सेन्टार बेयाव जे ट्रेनिं सेन्टार दङ जोंहा बे ट्रेनिं सेन्टारखौबो दिनैहाय न'आबो कमप्लिट जाबाय दिनै दरजा बेखेवबाय आरो बिनि उनावहायनो बेयाव ट्रेनिंनि बेबस्थाया सोलिबाय थासिगोन